खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे साख्रिनि रोदाब फोरमायनो नागिरदों। नंगौ बाथ्राफ्रा गोबां गोसारबाय थादोंमोन जे BTR आव बा BTC आव दानि गभर्नमेन्टआ साख्रि होनो हाला आरो एबा साख्रिया दाबो ओंखारा BTC आव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड जेबो साख्रि होनो हायाबा बेबायदि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिया दाबो ओंखारा बेबायदि गोबां बाथ्राफोरा ओंखारबाय थादोंमोन। दायो बेफोर गासैखौबो नेवसिनानै दाखालि थांनाय 31 मार्च खालि मोनसे नटिफिकेशन ओंखारनानै फैदों एबा एडभार्टाइजमेन्ट ओंखारनानै फैदों। जाय एडभार्टाइजमेन्टआ BTR सेक्रेटारियेट अफिसाव मोनसे साख्रिनि एडभार्टाइज ओंखारनानै फैदों। दा जोङो बेफोरनि डिटेल्सफोरखौ नायलांनि मा नांगौ बोरै खालामनांगौ माबायदि एप्लाइ खालामनांगौ पस्टफोरा बेसे आरो मा ग्रेडनि बेखौ जों नायलांनि। गिबियावनो दङ गोबांथा पस्ट दङ बेनि गेजेराव जोङो गिबि पस्टखौ जों नायनानै लाग्रोनि। नैबाव 1 नाम्बाराव दङ मा नेम अफ पस्ट होनदों ग्रेड 3 नि बियो ग्रेड 3 नि पस्ट जागोन बियो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट जागोन बियो। बेयाव गासैहाय 20टा पस्ट दङ एबा 20टा पस्ट दङ बेयाव। ओमफ्राय बेनि क्वालिफिकेशना मा नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो मा नांगोन होननानै बुङोब्ला नैबाव दङ ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन जिखुनु जाया आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा बा जिखुनु जाया जोंनो ग्रेजुवेट जाबानो जागोन। ओमफ्राय बेनि अनगायै 2 नाम्बाराव मा दं 1 year सार्टिफिकेट कोर्स इन कम्पिउटार एप्लिकेशन फर एनि रिकगनाइज इन्स्टिटिउसन मा होनदों जिखुनु जाया गभर्नमेन्ट बा जिखुनु जाया रिकगनाइज इन्स्टिटिउसननिफ्राय 1 yearनि कम्पिउटार कर्स थानाय जानांगोन। बेनि अनगायैबो बैसोनि बाथ्रा बुङोब्ला नैबाव एज लिमिट दङ। मिनिमाम एज लिमिटआ गासिबो पस्टनि थाखाय एखे जोबखा आं बेखौ बुंबाय थानांगौ सानाखिसै। 18 निफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। 40 बोसोर बैसोसिम खालामनो हायो। बेनि अनगायैबो माखासे रिलेक्सेसनफोर दंबावो SC ST OBC फोरनि थाखाय माखासे रिलेक्सेसनफोर दंबावो। डेट मिन्स SCफोरा 5 years जायोब्ला गासै 45 yearsसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्रायनो। बे गासिबो पस्टनि थाखाय एखे जोब। बेबायदिनो 2 नाम्बाराव मा दं 2 नाम्बाराव मा पस्ट दङ होनदों स्टेन'ग्राफार बे स्टेन'ग्राफाराबो थार्ड ग्रेडनि जागोन। बेयाव गासै 12टा पस्ट दङ। बेबो एनि ग्रेजुवेट जानांगोन जिखुनु जाया ग्रेजुवेट जानाय जानांगोन मानसिया। बेनि नाथाय बेयाव 2 नाम्बाराव मा होनाय दं SC VT सार्टिफिकेट इन स्टेन'ग्राफि। डेट मिन्स स्टेन'ग्राफियाव मोनसे सार्टिफिकेट बा ITI बेफोरबायदि कर्स थानाय जानांगोन जाहैबाय अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ। इंलिश टाइपिं खालामनो हानाय जानांगोन पार 5 मिनिट्सआव 40 वर्ड्स माबा खालामनो हानाय जानांगोन टाइपिं खालामनो हानाय जानांगोन इंलिशखौ। बेनि अनगायैबो मा होनदों 10 नाम्बाराव दंबावो 1 year सार्टिफिकेट कोर्स इन कम्पिउटार एप्लिकेशन माने बोसोरसेनि कम्पिउटार सार्टिफिकेटबो नांबावगोन। बेनि अनगायै जोङो नायनो हाबावो 4 ग्रेडनि दङ नैबेयो बेजोंनो थालांबाय 4 ग्रेडनि 4 ग्रेडआ नैबाव दङ 3 नाम्बाराव 4 ग्रेड दङ 4 ग्रेड दं। 4 ग्रेडआव मा होनदों जिखुनु 4 ग्रेडल' 4 ग्रेड होनना बुङोब्लाथ' मोनथिजोबखायो बयबो 4 ग्रेडआव मा दं क्वालिफिकेशन होननानै बुङोब्ला जोंनो हायार सेकेन्डारि पास जाबानो मेट्रिक पास जाबानो जायो। जिखुनु मेट्रिक पासब्लानो जोङो एप्लाइ खालामनो हागोन 4 ग्रेडनि थाखाय। गासैहाय 10टा पस्ट दं बेयाव गासै 10टा पस्ट दं। दायो पस्टफोरखौ जों मोनथिजोब्बाय नाथाय बेनि थाखाय जोङो माबोरै एप्लाइ खालामनांगौ बोरै एप्लाइ खालामनांगौ जों बेखौ नायनानै लानि एसे। एप्लाइआ नैबाव दंखायो नै एआव दङ हाउ टु एप्लाइ एलिजिबल केन्डिडेट मा होनदों अफलाइन जागोन बियो पस्टआ एप्लाइ खालामनाया अफलाइन जागोन अनलाइन जानाय नङा बियो। स्टेन्डार्ड फर्माव जोङो फिलआप खालामनानै पस्टजों दैथायहरनांगोन। दैथायहरनाया बबेयाव दैथायहरनांगोन जों उनाव नायलांगोन। बेनि नेक्स्टआव मा दं बियाव मा दं केन्डिडेट हु आर पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ BTC मा होनदों अनलि एलिजिबल टु एप्लाइ मा होनदों BTCनि पार्मानेन्ट एबा BTCनि मानसिफ्राल' BTCनि थागिबि मानसिफ्राल' बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंनाय दं। BTCनि मानसिफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन बेयाव BTCनि बाहेरानिफ्राय एप्लाइ खालामनो हानाय नङा। लोगोसे एक्सचेन्जआव नाम लागायनाय थानाय जानांगोन डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नाम थानाय जानांगोन। बेनि उनाव स्ट्राक्चारनि बाथ्रा बुङोब्ला बेसेबां फिस नांगौ जोंनो माब्रै खालामनांगौ नायदो। अल
The eligible candidate applying for the post above need to deposit treasury सालाननो treasury सालान खालामनांगोन जों treasury सालान खालामनांगोन बेसेबांनि treasury सालान बा IPO बो जों खालामनो हागोन 150 थाखानि होनदों बेयाव 150 थाखा 150 नि treasury सालान खालामनांगोन जोङो नङाब्ला IPO बो दाननो हागोन जोङो नाथाय मानो बेयाव SC ST केन्डिडेटफोरनि थाखाय 100 थाखाल' होननानै बुंनाय जादों SC ST केन्डिडेटफोरनि थाखाय 100 थाखाल' ओमफ्राय बेनि बाद बाकिफ्रा OBC MOBC बेफोरनि थाखाय 150 थाखा बेबायदि होननानै बुंनाय जादों ट्रेजारि सालानखौ नैबेनियाव दाननांगोन जोङो payable at क'क्राझार ट्रेजारि only under head of account बेनि नामाव जों दाननांगोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC नि नामाव जोङो दाननांगोन ट्रेजारिखौ IPO दानोब्लाबो जोङो नैबेयाव दाननांगोन मा होनो only मा होनो favor of the principal secretary BTC क'क्राझार नैबे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव जोङो दाननांगोन ट्रेजारिखौ बेनि उनाव फट'ग्राफनि बाथ्रा बुंदों पासपोर्टनि बाथ्रा बुंदों 2 कपिस होनांगोन जोङो पासपोर्टखौ बेनि उनाव डकुमेन्ट्सनि बाथ्रा बुंदों आव नायदो नाम्बाराव मा दङ नाम्बारखौ नायनि जोङो सरि नाम्बाराव मा दं फट'कपिस अफ एजुकेसनेल सार्टिफिकेट HS अनवार्ड HS हायर सेकेन्डारि मेट्रिकनिफ्रायनो जोङो गासिबो सार्टिफिकेटखौ जोङो एटाच खालामनानै होफानांगोन बिनि उनाव F आव मा दं एग्जामिनेसन इन्टारभिउफ्रा मा रोखोम जागोन नायनानै लानि एग्जामिनेसनफ्रा मा जागोन ना दा एप्लिकेन्ट फर ग्रेड 3 जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट ओमफ्राय स्टेनोग्राफार whose application are found in order will have to appear for written test जागोन बिसोरो आरो भाइभा बस जागोन बेनि उनाव भाइभा बस जागोन थार्ड ग्रेड आरो मोननैबो थार्ड ग्रेडनि थाखाय ओमफ्राय मा होनदों फोर्थ ग्रेडनि थाखाय मा होनदों नैबाव नायदो for the fourth grade post the applicant whose application are found in order will have to appear in for भाइभा बस माने भाइभा बसल' जागोन होनदों फोर्थ ग्रेडनि थाखाय बेयाव रिटेन टेस्ट जानाय नङा भाइभा बसल' जागोन फोर्थ ग्रेडनि थाखाय रिजार्भेसन बाथ्रा बुंदों रिजार्भेसनाबो 6 शेड्युल नर्म्स थागोन रिजार्भेसना जेरै रिजार्भेसन बेबायदि थागोन HS आव मा होनदों H नाम्बाराव मा दं दा कमप्लिटेड एप्लिकेसन फर्म डिउलि फिल आप बाय द केन्डिडेट जोङो एप्लिकेसनखौ जोङो केन्डिडेटआनो फिलआप खालामनांगोन ओमफ्राय शुड बी सेक्रेटारिनि बेयाव हरनांगोन जोङो पस्टनि गेजेरजों जों नैबे एड्रेसाव हरनांगोन दा सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट BTC सेक्रेटारियेट बड'फा नोगोर क'क्राझार BTC आसाम बेयाव हरनांगोन जोङो नैबे H नाम्बाराव दङ बे H नाम्बारनि एड्रेसाव जोङो एप्लाइखौ हरनांगोन एप्लिकेसन फर्मखौ जोङो पस्टनि गेजेरजों हरनांगोन ओमफ्राय मोनसे गोनांथार बाथ्राया जाहैबाय नैबे I नाम्बाराव दं दा लास्ट डेट of receiving application is fixed 25 एप्रिलावनो सहैजोबथारनाय जानांगोन होननानै बुंदों बेनि अनगायैबो माखासे पस्टेल स्टाम्पफोर दङ बेफोरखौ जों लागायबानो जाबाय थाइबानि पस्टेल स्टाम्पल' लागायनांगौ बेनि अनगायै बारा नायबावनांगौ सानाखै स' जायफ्रा एलिजिबोल जायो जायफ्रा एलिजिबोल जाबाय बिथांमोनहा नैबेखौ जाहाथे एप्लाइ खालामो बेखौनो आसा खालामनाय थाबाय स' गोजोननाय थाबाय